दा बे साफा सानै गाज्रि मानसिफोरखौबो जों नोजोर होनांगोन नोंसोर उंगि बुंगि नुबाय थाखादों बेफोरखौ जोंनोबो जनायनांगौ पुलिसनोबो जनायनांगौ जों गोदान गोदान मानसि हाबबाय थानाय नुदों बिसोर ओरैबायदि माने ट्रिट लाबोगासिनो दं बेफोरखौ टाइम टु टाइम जनायलायबाय थानांगौ नङाबा घटना जाखांनानैसो जों बिदि नुबाय थाखादोंमोन बिदि जानो नागिरबाय थाखादोंमोन होननानै बुंलाबायोना बे हास्लाबहैया जोंना माने दाथ' फरिखाबो खाथि जाजोब्बायना एनुवेल फरिखा जाजोबसै एलपिनिफ्राय कलेजसिम नङा होमबा दा नोंखौ मोजां फरायनांगोन जोंनि फिसाफ्रा फंबायफ्रा नङा होमबा लेखा फरायनानै गिदिर मानसि जाबाथ' जेबो लाब गैया संसार जालाबाय थानानैल' दा ओंखायनो बेयाव थानानै ना फरायनाय ना मानाय जेबो गैला ओंखायनो जोङो नों इमिडियेट थिग खालामनायनि बेब'स्था खालामनांगौ आरो सिकिउरिटिनि बेब'स्थाखौबो थिग खालामनांगौ मेना सिकिउरिटि नों जुदि पुलिस दोनहैनो हायाबा मानसिखौ थिसनहरबाय थानाङा ओमफ्राय मोनसे जिनिस जाबाय जोंनाबो सेल्फ कनफिडेन्ट थानांगोन नङा होमबा गावबो साहस खालामनांगोनथ' गावनि न' बांखौ गारनानै बेयाव सानसे रायजोआनो नोंलाय बिदि लेथें फेथें न' गारदावनायानो बिराद गाज्रिखा दा गिनाय समाव गारबाय बे थिगैनो दं दा जोङो माने हौवाफ्रा माने मोनाफ्राव डिउटि नेनाय हिनजावफ्रा उन्दुनाय आरो हौवाफ्रा रटेसन खालामलानानै नेलायनाय बेफोरखौबो जों खालामलायनांगोन नङा होमबा दा बे जोङो थादाव जुदि दिनै थादाव गाबोन थादाव मास मोनसेबानो जोंना मोनसे कनफिडेन्ट फैगोन जे जाला नङा होमबा दा बे आरोखि दा जोङो ओरैबायदि सरकारजों रायज्लायनानै ओरैबायदि थाब बन्द' खालामखादों नङाबाथ' बिराद देरलांसिगौमोन दा इमिडियेट जों बेखौ स्टप खालामनो थाखाय बिराद जों दिल्लीयाव रायज्लायलाय दिसपुराव रायज्लायलाय मन्थ्रिफोरजों रायज्लायलाय दिनै आसामनि चिफ मिनिस्टारा सुइजारलेण्डआवसो दंहैयो बेजोंनो जोङो भाया टेलिफनिक रायज्लायलाय दा नैबे रेपिड एक्सन फर्स हरनाय मा हरनाय आसामनि आइजिपिआनो दंफैयो आइजिपि इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस नङा होमबा डिजिपि दंफैयो डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस बिसोर दंफैजोबो जे घटनाखौ बोरै थान्दा खालामनो हायो दा बिनि थाखाय जोंना दाख्लै जाबाय बिनिफ्राय गोदान जेबोथ' घटना गैया नङा होमबा आरो जाहोनोबो नांला जोङो मिलायनानै थानांगौ गाज्रि मानसिनि थाखायनो दिनै बे जायो नङा होमबा दा बे साफा सानै गाज्रि मानसिफोरखौबो जों नोजोर होनांगोन नोंसोर उंगि बुंगि नुबाय थाखादों बेफोरखौ जोंनोबो जनायनांगौ पुलिसनोबो जनायनांगौ जों गोदान गोदान मानसि हाबबाय थानाय नुदों बिसोर ओरैबायदि माने ट्रिट लाबोगासिनो दं बेफोरखौ टाइम टु टाइम जनायलायबाय थानांगौ नङाबा घटना जाखांनानैसो जों बिदि नुबाय थाखादोंमोन बिदि जानो नागिरबाय थाखादोंमोन होननानै बुंलाबायोना बे हास्लाबहैया दा बै समनिफ्रायनो जों नुबाय थाबाय निउ इयारावबो दावराव जाहां जाबाय बिटिसिनि इलेक्सननि सिगांबो ओरै गसाइगाव मानसि बुथारलायनानै जाहां जाबाय थाबाय नै दाख्लै जाथाय फैबाय नङा होमबा दा बेफोरखौ जोङो गावनो माने सेल्फ डिफेन्सखौ जों लाबाय थाखानांगौ आरोखि पुलिसा हास्लाबजोबा ओंखायनो बे माखासे बुस्थुखौ जों थिग खालामलायनांगौ जेखि जाया जों साहस खालामलायनांगोन नङा होमबा दा ओंखायनो जोङो जोंनि हायाव गसंथानो जों नाजानांगोन पुलिसखौ बोरै खालामनांगौ बहा बोरै दोननांगौ बोरै पइन्टआव बहा पुलिसफोरखौ दोनोबा जों माने सेफटि होनो हागोन रैखाथि होनो हागोन बिनि बेब'स्थाखौ जों सरकारजों रायज्लायबाय थागोन आरोखि सिकिउरिटि मेजार्सआ बोरै जायो खहाखौथ' जोंबो मिथिगौ जे बोसोराव माने 1996आव जेब्लानाखि सावथाल दावराव बर' जावराव जायोबा बे समाव मेट्रिक फरिखा होजेननाय दा बे जाबाय थादों आरो दा ओंखायनो बयबो साहस खालाम नङा होमबा साहस खालाम आबादफ्रा मोजाङै मावनांगौ गथ' गथायफ्रा मोजाङै फरायनांगौ मेट्रिक फरिखा बारा गोबाव गैथारला नङा होमबा आदा मासल'सै मोजाङै फरिखा होनांगौ पास जानांगौ दे